어이 바달리 바달리 타미상이 기특기특해서 불밭하던 좋아해. 어이 바달리 ang nongko gosoथोयो मोजां मोनो होनबा मानो बुजियालय मा खालामबा नों आंनि गोसोखौ बुजिगोनब्रा नोंनि गोसोखौ बुजिनोबो लुगैयो आं बाले नोंबायदि मानसिया बरिंसो आच्छा आं बरिंसो होमबा आं बरिं नङालै बादालि सना दिनै आं नोंखौ खुदुमगोन बिलिरगोन नाङाबा आंनो नोंनि खुदुमनाय बिलिरनायखौ होमबालाय सानैबो ज' उन्दुनानै सिमां नुलायनोसै दे आयौ बाला उन्दुनो लिंलाबायबाय माथोलै आं लोगोफोरजों उन्दुनायाव बिराद मोजांब्रा आङो अमा राजाजोंबो उन्दुखांबाय आं नारजि बुदांजोंबो उन्दुखांबाय सनथलाजोंबो उन्दुखांबाय आरो बमब्रमाजोंबो उन्दुखांबायब्रा आं बिराद मोजां उन्दुयो बिसोरनाव सोंलाय आं बिसोरजों बेसेबां मोजां उन्दुफादोंमोन गोदो थिग बिदिनो नोंजोंबो उन्दुफागोनब्रा आङो दलर थानानै आं जेबो खालामाब्रा आं बिराद मोजां उन्दुफायो नों आंजों उन्दुफाबा बिराद मोजांसो मोनगोन मानो होनोबा आं सिरि सिरिसो उन्दुयो आं गरदाबो नों खेबसे आंजों उन्दुना नाय बिराद मोजां मोनगोन नों आंजों उन्दुफानो आया नंगौखौसो बुंदों दा आरो मा आं नारजि बुदांमोनजोंल' उन्दुआखैना हाफांमोनजों सोमस्रिमोनजों दावस्रि देलायमोनजों दुमफावमोनजों उन्दुखांबायब्रा या मानो गुन्दा जानांगौ जाखोब्रा खेबसे लागैनो ज' उन्दुदोंमोनब्रा जोङो समस्रिनि बिमानि हाबायाव नोंबो आंजों खेबसे उन्दुनायदो बेसे मोजां मोनगोन दा हरावनो उन्दुलायगोन नों मा बुङो आं बिराद मोजां उन्दुयोब्रा आं बिराद मोजां उन्दुग्रा पार्टनारसो अमा राजामोना आं थाबाथाय इन्टारेस्ट मोनखाबाय आरो गोदो गोदो उन्दुलांखायो बिसोर नोंहा सोरजों उन्दुयो उन्दुबानो जाबाय आं उन्दुफाया बालनि नोंजों एफा बरिं बापावै मा बरिं जाखोब्रा साला उन्दुनो लिंबा मानसिफ्रा मोजां मोनो होननायखाय आं उन्दुनो लिंबाय आरो आं उन्दुनायावबो बिराद मोजां ना रावखौबो डिस्टार्ब खालामा मानो आंखौ रागा जोंनानै थांलायखोब्रा बे बादालियालाय मा जेबो जायालै आंजोंलाय मानसिफ्रा जेरै होनो खोन्थायो बिदिनो होनो माथो बानलु बेदां नों बुंलाय नों बुंब्रा हे आं बुङा नों बुं नों बुंग्रोब्रा नों बुंबा आंबो बुंफागोन हे आं गियो आंबो गियोलै आइखौ नों बुंलाय नों बुंबानो आंबो बुंफागोन बुंमारगोनथ' औब्रा नों बुंफागोरलाय जागोन दे आइया ध्यानसो होगासिनो माथो नों सोंलाय नुवाखै मेगना आं मा खालामगासिनो जों माबा मोनसेसो सोंनो फैदोंमोन आयै मा एसे इम्पर्टेन्ट खोथा लानानै फैदों नोंसोरलाय आंखौ ध्यान खालामनाय नुनानैबो नोंसोर आंनि खाथियाव दावराव जाफैदों बुं मा खोथा आयै जों शिलंआव थांनो नागिरदोंमोन शिलंआव मानि थाखाय कलेजनि लोगोफोरजों ट्रिपआव थांनो नागिरदों आयै आरो बै दाउखिनि दैयाव दुगैहैनो नागिरदों जों सानस्रिनो रोङा गारा दुगैहैनो नागिरदोंनो मा नोंसोर सानस्रिनो रोंगौ रोंनायालाय रोङा आयै सानस्रिनो रोङालासिनो नोंसोर दैमायाव बोरै ओंखारहैनो नागिरदों हा दासो निउस मोनसे नायखांबाय आं दाथ' गरम जाबायना दैमायाव दुगैनो थांनानै मेल्ला मानसिफ्रा दैयाव थैहैनाय सानस्रिनो रोङा माया दैयाव थैहैलाबायनाय लोगोफोराबो खबर लाया फात्ता लाया नोंसोरबो बिदिनो जागोन थांनो मोना आयै आं दैयाव हाबा लोगोफोरजों थांनानै दैयाव हाबा होमबालाय आयै जोङो सानस्रिनो सोलोंग्रोनायसै मानो फैसाखौ ओरैनो फैनाय बायदि मोनखोना माखो आयै सानस्रिनो रोंबासो दैमायाव हाबोबालाय सानस्रिनो सोलोंग्रोनायसै मोना फैसाया ओरैनो फैयाखै जोंफोरा गोदो गावबा गाव सानस्रिनो सोलोंदों मिथिबाय सानस्रिनो सोलोंनो थाखाय जोङो फैसा गारनांलायाखै होमबालाय जों गामिनि दैमायाव दुगैहैनोसै गैया गामिनि दैमायावबो मोदाय ओंखारसोगारो बेयावबो मानो थांनो मोना जेरावबो दासान्दि दैमायाव थांबानो मानसि थैसोनाय जादों मिथिबाय थांनो मोना जेब्ला बोथोरा गुसु जायो होमबा थांबानो जाबाय बोथोर गुसुआव थाङा जों थाङाबालाय था आरो शिलंआवबो थांनो मोना नोंसोर शिलंआव थांगोन दानो मा जाहैगोन दानि जुगाव लोगोफोरखौबो फोथायनो हाया सोर रिक्स लागोन नोंसोर माबा मोनसे जाबा थाङै थुङै बिमा बिफानावसो नांफैयो मिथिबाय थांनो मोना दलर न'आवनो था लेखाफोरा मोजाङै फराय बिनि उनाव खामानि मावनानै गावबा गावनि फैसा थाखाजों बेरायनोबा बेरायहै बेवहाय फैसाफोरा ओरैनो फैयाखै बिराद खस्थ'जोंसो जोङो नोंसा नोम्फाजों आंजों बिसिम सफैनो हादों ओरैनो बिमा बिफानि सायाव जानानै उदां बेरायनो लुगैनाङा नोंसोर आरो मा नायबाय थाबावखो नोंसोरनि थाखायनो मोजाङै ध्यान होनो हायासै आं मा एसे दावराव दावसि नुबाय नोंसाजोफोरा मालाय शिलंआव थांनोनो शिलंआव थांनानै दैमायाव दुगैहैयोनो आच्छा शिलंआवसो दुगैहैयो होमबा जायगानि खाथि खालानि दैमाफोरालाय माथो जाखो आइया जोंखौ दैमायावबो थांनो हगारहरानो मानि थाखाय मोदाय दङनो दैमायाव हापां नोंबो जे आरो मा गोसो जानानै मा बुंनो गोसो जायो नोंलाय बिदिसो होनबाय आरो नों नारजि बुदां दैमायाव थांनानै मा खालामहैयो दानि सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिदों नोङो दैमा सेराव थांनानै मालाय जौ लोंहैयो गुसु बार जानो दुगैनायनि नामाव मालाय बियारसो लोंहैयो नों जाम्बा नालाय जेबो मिथिया आंलाय मालानिफ्राय जाम्बा जाखोब्रा आच्छा नोंसोर दैमायाव थांनानै जौ लोंहैयो नामा लोङा नुबाय लोङानो सिखावा मालाबा आं सिखाव होननानै बुंनानै लागोन आरो मा एसे जाम्बा नोंलाय नोंनि थाखायनो फिसाफोरा गाज्रि जागोन ओरैनोबा मानसिफ्रानो जेबो खामानि रोंला
मबाइल थुनो रोङो। बेबो नंगौ नोंसोरबो बांद्राय बादुलिथारना। आफा आइया जेखौ थिनो बेखौनो मावखायो आं। प्लिज आफा जोंनो फैसा हर शिलंआव लोगोफोरजों थांनो मालाय बयबो थांनो नागिरदों। प्लिज आफा प्लिज। आच्छा दे थांनो हागोन। मा थांनो हागोनहाय आंनि पारमिसन लायालासिनो बोरै हगारनो नागिरखो नों? फिसाया आंनिबोथ'ना आंबो बिसोरनि बिफा। नों बिनि बिफाबा आंबो बिनि बिमा आंहाबो मोन्थाय दं। जों सानैबो समान मोन्थाय दं फिसाफोरनि सायाव। होमबा नों हारसिं माबोरै डिसिसन लाखो? डिसिसन लानांगौबा सानैबो समान लागोन जों। बेबो सैथो। जों सानैबो मोनसे डिसिसन लानांगोन। बिनि थाखाय भट होनाया साबसिन जागोन नामा? भट होनो? बे फिसाफोरा नोंखौसो भट होखागोन मिथिबाय। होमबालाय नोंनो बुंदो मा खालामनांगौ? टस खालामनोसै होमबालाय। आच्छा जागोन दे। फैसा थाइबा लाबोलाय। आंनाव दंखायो फैसा थाइबाया। आच्छा लाबो दे। आंनो टस खालामनानै होनायसै आफा। दे नोंसोर सानैबो सायख'दो। आइ नों माखौ लानो आरो आफाया माखौ लानो? आं लानजायखौ लागोन। आच्छा दे बिदिब्ला आं खर'खौ लानोसै। अके बिदिब्ला रेडि। नै खर' फैबाय। अब्ला आं बुंनाय बायदिनो जासिगोन दे। फिसाफोर माला थांगोन शिलंआव? फैगोन समबाराव आफा। जागोन दे। थेंक इउ आफा। हाफां गाबज्रिनो नाङा आंखौ। नोंखौ गाज्रिबानिखि जायो नालै। आच्छा दे आं एसे बाहेरायाव थांनि। आंनावलाय मानो सोंदोंसै? गावबागाव डिसिसन गावबागाव लाबानो जाबायना। ओइ थाफां माखौ सानबाय थायोब्रा नोंलाय? माखौ सानोहाय? आं जेबोखौनो सानबावाखै मिथिबाय। बे न'खराव जेब्लानिफ्राय गाजेनदों अब्लानिफ्राय आंनि खोथा फंसेबो रज'वाखै मिथिबायना? आरो नोंलाय मा खालामदों आंनि थाखाय? जेबोखौनो खालामाखै आंनि थाखाय। आया मा होननाय जादोंलै? नोंनि थाखाय जेबो खालामाखै? जा खालामदों नोंजोंनो समान खालामफादों। मालाय हिनजावफोरबायदि न'आव जिरायनानै थानानै मोनजायाखै आं। हाबानि उननिफ्रायनो आंनि फारसे जेबो ध्यानखौनो होआखै नों। हाबानि उनाव मालायफ्रा हनिमुनाव थाङो। गैया आंहा हनिमुनावबो थांनो मोनाखै। असाइस बासाइस बे गुवाहाटियावनो लांदों आंखौ। मालायफोरा सिक्किम मनालि थाङो काश्मीर थाङो गैया आंहा। बे गुवाहाटियावसो लांबाय आरो बेबो लोगोनि न'आवसो दोनैबावो। हनिमुनाव थांनाया बिनो जाबाय मालायनि न'आवसो लांनाय। गुवाहाटियाव लांनायनि जाहोनाबो जाबाय न'खौ फ्रियाव मोनदों नालाय। नों बायदि खिरफिन हौवा आं जेरावबो लोगो मोनाखै। मालायनोबाल'सो दान होनो हायो हिनजावनो थाइसेबो दान होनो हाया बियो। हाब हिनजावनोलाय अननानैसो होगोनब्रा मानो दानाव होनांगौ जाखोब्रा? दोन नों खिबु सेरथे गावनि फैसाखौनो थांजानो गिसियो। दिनैसिम जेबो मोजांनि बुस्थु बायनानै होफैयाखै। सैमा मासेबो बायनोनो हायाखै। सैमाखौलाय मानो नांगौब्रा? सैमायाथ' सिखाव होनायाव खामानि होबावोसो। ओमफ्राय नों फैसा बुथुमनानैनो दिना थांसिगोन। सैमाखौलाय मानो नांगौब्रा? आंबोथ' सैमानि खम नङाना। सिखाव फैनायखौलाय आंनो मेनेज खालामनो हायो माथो। सिखायालाय जि गोबौखौहाय दाहाल थुंग्रायाबो हास्लाबावा। आच्छा दे आं नांबाय थाला आं थांनोसै। मोनसे जायगायाव खामानि दं आंना। जेराव थाङो बेवहायबो मोजां ड्रेस गाननानै थांबानो जायो। मा गाननाय जाखो बेलाय? जिखौनो मोनसेबो मोजां गाननो गोसो जाया खोमा बियो। बे लाब्राफारायाव आंजों समान मोजां जि सुग्रा रावबो गैया मिथिबायना हापां? आं बेसे मोजां साबोन स्राब हुना जि सुयो। आं जि सुनायनि खोथा बुङाखै। नोंनि बे फायला फायथा गाननायखौसो बुंदों। आं इलेक्सनाव देरहाबा नों आंनि एमएलए नि हौवा जासिगोन ना? एसे मोजां थायाबा बोरै थानांगौ जाखो? नोंसो एमएलए जागोन ना आंथ' जायाना। आंलाय नारजि बुदां थिखादारानो थिखादार थाबाय थागोनब्रा। मानो उल्टा उल्टा होनबाय थायो नों? मानो आंनि फंसेबो खोथा लानो नागिरा नों? फिसाफोरखौबो शिलंआव थांनो होलायबायना नोङो? माबा मोनसे जायोबा रिक्सा नोंनियावनो थाजोबगोन। सेंग्रा सिख्ला जाबायलै फिसाफ्रा हापां एसे बेरायहैथो। आरो बेबो कलेजनि मानसिफोरजोंसो थांगोन दा। बेयावथ' केयारटेकार थाफाखागोन ना बिसोरखौ नायनो। हाजारखि केयारटेकार थाफाया मानो सेंग्रा सिख्लाफोरखौ हमथानो हाखाया मिथिबायना? आरो नों आं माबा मोनसे बुंबा उल्टा उल्टा बुंब्रा। मा उल्टा उल्टा बुंखोब्रा हापां? माखौ इसेबां दुखु खालामबाय थायो? दुखु जानाङा दे ध्यान होदो ध्यान। आं फैबाय। खिबु सेरथे फैसा थाइसेबो गारनो रोङै। माबायदि हौवा मोननांगौ मोनखोथाय आङो? रागासो जोङो आं सम सम। आच्छा बिसोर आंखौ मिनिदोंना? र' जों आफानि अननायाव शिलंआव थांनो मोनमारसिगोन बानलुबायदां। जोंना आफाया जोबोद मोजांलै। आफानि अननायाव शिलं नुहैमारसिगोन दे। आइयाथ' जोंखौ थांनोनो होखानाय नङामोन। औ आइयालाय जोंखौ जेरावबो थांनो होखाया माथो। आं नोंसोरखौ जेरावबो थांनो होआ होनदों नामा? आं नोंसोरखौ जेरावबो थांनो होआथ' आरो न'आवनो खानानै दोनबाय थायो आं नोंसोरखौ सैमा अमाफोर बायदि। न'आव फिसिनाय जिब जुनारखौ खानानै दोननाय बायदि आं नोंसोरखौ खानानै दोनदों दा ना? आं नोंसोरखौ जेरावबो थांनो होआखै, फरायनो थांनो होआखै, लोगोफोरजों टाउनाव थांनो होआखै, गोसो जाबानो चाउमिन मम' जानो थाखाय आं टाउनाव थिनहराखै। कलेजनिफ्राय बाहेरा बेरायनो थांनो मोनाखै नोंसोर। मबाइलनि रिचार्ज सोना होआखैना आं नोंसोरनो? नांगौबानो गस्ला जि जोम बायनानै होआखैना? गासैनो मास फैसा नांगौ माथो नोंसोरनो। बेफोरखौ बबेनिफ्राय मोनदों? आंसो होदों माथो। नोमफेलाय गासिबो खामानियावलाय ओं होनगोन नाथाय फैसा थाइसेबो होनोनो गियान गैया माथो। गासिबो माथो आंनो मेनेज खालामजोबनांगौ जायो। अब्लाबो आंसो गाज्रि ना?
जों नोंखौ गाज्रि बुङाखै आं नोंसोरखौ जेरावबो थांनो होआखै ना जेबोला आं थैनानै थांगोन होमबासो मिथिगोन आरो बानलुबाय दां सानसे सानसे बाहेराव गोमानानै थायो माथो इफ्तिनि बाइकखौ लानानै बहा बहा गिदिंहैबाय थायो नों बेफोरखौ आं माबा होनदों जेबो होनाखै ना मोनजागोन दे मोनजागोन बेफोरबायदिनो थाबाय था मोनजागोन नोंसोर होमबाथाय उनाव बिमायासो दाय जायो नङा होमबा आयै बिदि नङालै मानो नङा नोंथ' आरो मासे मोसौसोबाव मोसौखौ हेगारनानै होबाथाय फुङाव खारसिगोन गांसो जानो बेनिफ्राय मोनाबाल'सो गलि लानो न'आव हाबफैगोन नङा होमबा थिग बिदिनो नोंबो बानलुबाय दां सानसेबो न'आव थाया न'नि फिसा हौवा महरै एसे न'नि दायथ'फोरखौ लानांसिगौ गैया बेरायनो थांनायल' मोनजागोन बिमा बिफानि सायाव ओरैनो लाजिनो रोङैफोर आइया बिराद गाज्रिनो रागा जोंबाय जोंखौ आंखौथ' बारा जेबो बुंबावासै आइया आंखौनो बांसिन बुंलांबाय बहा थांनो नागिरदों बानलुबाय दां बाहेरा दसे बारहावा जाहैनो थाब फै नङाबा आइया रायगोन जागोन दे आंहाबो थाब थाब थोरसि लथा सुहैयाबा जानाय नङा नङाबा आइया बांसिन रागा जोंलायगोन गय ददेरे फाथै सिनारि दाउब' खि बायदि सुनै मोनथाम लान्जे बायदि थांखु खाव रेगां खावदो अननानै होदो जा रेगां जादो सनामुखि खुगा मैनामुखि राव आफादनि गथ' गथाय बोराय बुरै सिख्ला जोहोलाव बरिया दंफाव बरिया एंखर खिलि ग्रौ ग्रौ माबार जा उदै सिफुं नोंसोर जागोन गुफुं गुफुं दाहारि गांसो दाजा खिसायगोन हाल बन हायाब्ला मानजिया बागोन साबास दुमफाव साबास बेफोरखौ गासिबो गोसोआव दंजोबो ना नों गासिबो गोसोआव लाजोब्बाय आं नोंसिना जाथ'बायबा आंनि फारसे गोसो होलाय मा जालायखो नोंहालाय मा जालायखोसो होननानै बुंदों आइयो दासो आं गामिनि न'खरनिफ्राय फैबाय मालाय गोलोम बोथोरनि फ्रिज गोदान लाबोदों जोंहालाय बोरै जोंहा मालाय फ्रिज लाबोबानो जोंहाबो लाबोनांगौ नामाब्रा थाखा दं फैसा दं मालाय लाबोदों नोंनालाय मानो थाखा थाया नोंनि थाखाफ्रा मानो बारायनोनो रोङा मा बुंनाय जादों बेलाय बेखि फैसाखौनो मोनबाय थायो जे बारा बाराबा खमायबावगोनसो गाजि सुग्रा वाशिं मेसिनानो दङ ना फ्रिजानो दङ गोलोम बोथोराव आं मालाबा दै गुसु लोंनो लुगैयो गैया मालायनि न'आव थांबाथाय खुदै गलायनासो फैयो आं मालाय गासैयाबो फ्रिज दङ वाशिं मेसिन दङ जोंहालाय माथो जेबोआनो गैया मा गैया जानांगौ जाखोब्रा थानो थाखाय न' मोनदों गाननो थाखाय जोमनो थाखाय जि मोनदों थांना थानो थाखाय ओंखाम ओंख्रि मोनजादों आरो मा नांबावगौ जिउआव जानाय लोंनायजोंल' जागोन ना आयो मानो जाया जेब्ला बुहुमाव जेबोआनो गैया जागोन मानसिल' थांनानै थागोन होमबा मानसिनो फार्स्ट ओंखामखौनो नांगौ जाग्रोगोन मिथिबाय दावसे देलाय आंखौ खावनानै लाबोदों जेब्ला आंखौ मोजाङै जाहोखानांगोन आंखौ रानि बायदि दोननो हायाखैबाबो आंखौ रुवाथि बायदि दोननो दानाजा मिथिबाय ना आयै नों मानो आफाखौ बिदि बुंबाय थायो सिरि था नोंबो जानानै खर'आनो उदैयानो समान जाजोब्बाय एसे मोदोमखौ फिसा खालामोनबाबो बुजियाना नों जेबो दा बुं दुमफाखौ गावनि फिसाखौ बिदि बुङो नामा गावनि बिमायानो जुदि फिसाखौ बिदि बुङो मालायालाय मा बुंगोन मालाया आंनो मिथिबाय आंसो मालायखौ बायदिसिना बुङो मिथिबायना मालायासो आंखौ गिनांगौ आं मालायखौ नङा आच्छा मालायनि न'आव थांनानै बायदिसिना नुबोनानै न'आव दावराव खालामफैगोन नामा नों माथो दावराव खालामबासो बुस्थुफोरखौ मोनो नालाय एसेबां दावराव खालामबाय बोरो माथो बड'लेण्डखौलाय दाबो मोनाखै बेफोरखौ आंखौ बुंनाङा मिथिबायना आंनो फ्रिज नांगौ फ्रिज गोदान गुसु गुसु दै लोंनो लुगैदों आं मिथिबायना आरो फ्रिज लाबोनायनि उनावबा मा बिबावगोन नों बेखौ उनावसो मिथिसिगोन खोनासं दावसे देलाय मैगं थाइगंनि दामफोरानो ओरैबायदि बारायजोब्बाय माइरं दैरंनि दामफोरानो बारायजोब्बाय संख्रि बानलुनि दामफोरा गोदोनि दिन गैला दावसे देलाय 500 थाखाया सप्तासे थांनाय दाना ओंखारलांबानो 500 थाखाया जोबखायो आरो बिनि सायाव जानाय लोंनाय दंबावो गाननाय जोमनाय दंबावो बहा हाखौनोब्रा आं मालाय बेफोरखौ आं जेबो मिथिया नों मिथियाबा सोर मिथिनांगौ जाखो दावसे देलाय माथो मैगं थाइगंनि दामफ्रा खमायबाय बेलाय माथो मेथाइफोरावनो ओंखारदों मैगं थाइगंनि दामाबो आदा खमायलांखाबाय होननाया जाम्बा जाम्बिनि रावफोरसो बियो बे 2024 बहा मैगं थाइगंनि दामा खमायदोंलै दाय बे मेथाइखौ लिरदोंना बे मानसिया हुसाव गैयामोनब्रा टेन्टआवसो लिरदोंमोन बियो बेनिखायनो मैगं थाइगंनि दामफोरा बारायनायखौ बे मिथियाखै आं मिथियाहाय मैगं थाइगंनि दामा बारायाखै नालाय बारायाखै ओरैनो मेथाइफोराव ओंखाराथ' मा बुंनाय जादोंलै फोथायाखैबा आं रायजो राजानाव सोंनि आच्छा रायजो राजा नोंथांमोन मैगं थाइगंनि दामा बारायाखै होनलाय नैबे 2024 मोनफैगौ मैगं थाइगंनि दामफोरा अर जाजोब्बाय अर आंनि हिन्जाव दावसे देलाय मालाय मेथाइ खोनासंनानैनो मालाय आंजों अख्रा खालामगासिनो मेथाइयासो मेन दा मेथाइयानो मालाय बान्दा कबिजों फुटबल गेलेगोन होनलाय थारो मालाय
देग्लाय मैगंनि दामा खमायनायखाय। धत बे मेथाइ लिरगिरिया थेन्दावनानैसो मेथाइ लिरदोंमोन होनबायना आरो आंनि खर' जाबाय थानाङा दसे उनाव आंहा निउस रिपर्ट खालामनो थांनांसिगौ। आंनो फ्रेस नांगौ मिथिबायना? आं फ्रेस मोनाबा आं मोनथिखाया। दावराव खालामगोन आं दावराव। मा एसे जेबो बुजिथारैलै बेलाय। आफा नों सिन्था खालामनाङा। आं अमा फिसिगोन, दाउ फिसिगोन, बोरमा फिसिगोन। ओमफ्राय न'खरनि खावसे खरसखौ आंबो दिहुनफागोन आफा। दुमफावाय नों फरायनायाव गोसो हो आं मावगोन दे नों जेबो टेनसन लानाङा। होमबाबो आफा नों फरायबाय था आं निउस रिपर्ट खालामनो थांनोसै। जागोन दे आफा। ए आइ सना थाथ'। बेसेरा आफाया हारसिङै जि खस्थ' मोनबाय। आं आफाखौ हेफाजाब होनो नाजानोसै बेसेबां हायो। आइयाथ' मालाय जेबोखौनो दालखौनो लाया। मा जाबावगोन बे आइजों? जेरैबो जारला न'खर संसार खुंनांगौआबो गोरलै नङा। हौवा जानानै जोनोम जानाया बेसेबां गोरलै नङा। आदा बम्र नै माथो दानसोरांसो आरो आं नोंखौनो लोगो हमनो फैदों। आंबो अफिसावनो थांनो नागिरखादों। दे बुं मानो थाखाय आंखौ लोगो हमनो नागिरदों? नोंनाथ' दिनै सुट्टिसोमोन नङा होमबा? औ आदा मोनसे निउस मोननायलाय आं नोंनिसिम फैथारबाय। मा निउस? बिराद गिदिर निउस आदा। बे गंगार MLA खौथ' नों सिनायखायो नङा होमबा? औ सिनायो। बिनि फिसालाया गावनि गार्लफ्रेन्डखौ बुथारदोंनो। बापरे दा बेखौनो जों निउस होनांसिगौ। जायो नों मानोथो निउसखौ रेडि खालामाखै? नाथाय जोंना CEO आ जोंखौ बादा होदों। मानोलाय? सासे मिनिस्टारनि फिसालानि एगेन्सै बेफोरबायदि थांनाङा होननानै बुंदों। नोंसोरसो जार्लायाव गोलैगोन होननानै बुंदों। बेफोरबायदि क्राइमफोरखौ होबथाना दोननायखायनोथ' गिदिर मानसिफ्रा बिराद क्राइम मावोलै आरो जोंनि इन्डियायाव बांसिन क्राइम जागासिनो। आयना बयनिबो थाखाय समान जानांगौलै। सोरबा MLA नि थाखाय बेलेग सोरबा दुखियानि थाखाय बेलेग नङा। आरो बेथ' सासे हिनजाव मानसिखौ बुथारबावदोंसो गावनि गार्लफ्रेन्डखौनो। खोनानाय मथेब्लाथ' मिनिस्टारनि फिसालाया साब्रै गोसो थोनाय दङमोननो। बेखौ मिथिनानै बे गार्लफ्रेन्डआ बयफ्रेन्डखौ गारनो नागिरदोंमोन। बेयावनो रागा जोंनानै बुथारनाय जादोंनो। आच्छा गाव साब्रै गोसो थोनाय लानांगौ ओमफ्राय गार्लफ्रेन्डआ बेखौ मिथिनानै सिरि थानांगौ नामा? आं हले जोंबाय। थुदु निउसखौ दिनैनो बानायथारनोसै। आदा रिक्स लानो हागोन दा? मानो हाया? बे निउसनि थाखायनो ओंखाम मोनजायो आरो बिनि सायाव बेसेबांबा गिदिर क्राइम। MLA नि फिसाला जाखो मा जाखो थौ जागोन दे। जोंनि थाखाय मोजांसो आरो बेफोरबायदि MLA बिराद कारापसन खालामखायो। थौ आं दं गिनाङा। बानलु बेदां औ मा खालामबाय थादों नोंलाय हारसिंनो? जेबो खालामाखै मादै ओरैनो दं। अब्लाबो हारसिंनो लोगोफोरालाय? दिनै आं हारसिंनो थानो लुबैदों। मानो हारसिं थानांगौ जाखो? फै जोंहाना थांनि। गोबाव जाथारबाय नोंखौ लोगो मोनैया नोंजों रायज्लायनोबो मोनथाराखै। फै जोंहाना थांनो। जागोन दे। न'आव गासिबो मोजाङैनो दङ दा? औ दङ। दे मोजाङानो दे। बानलु बेदां जिरायथ' दे। आं नोंनि थाखाय साहा बानायहैनि। मादै आंनो दैखौनो लाबोगोरलाय। दे होमबा। मानो एसेबां गाज्रि मोनदों आं दिनै गोसोखौ? आइजों रायजानानैनो गोसोखौ गाज्रि मोनबाय आं। आसिं नायनि सिगां नुजानोनो लाजिबाय आं। नै दैया सोरनिफ्रायबा माल आजावनोबा आगदा आखाइजों आजावनांगौ। सोरनिबा माल जासियोबाबो आगदाजोंसो जासिनांगौ। सरि। जोंलारि नों माथो जापानाव थांसिगोन? औ थांनोथ' सानदोंमोनहाय। नाथाय आइ आफामोनखौ गारनानैबो थांनो बोरैबा मोनो। मानो? नोंनि सिमांखौ सुफुंनो गोसो गैया होमबा नों? बे न'खरनि देरसिन फिसाजो आं। जोंहानि आफानि बिजनेसआबो मोजां नङा। आइयाबो दाना बेमार जाहोलांग्रा जाबाय। फंबायबो दङ। बिसोरखौ सोर नायगोन आं जुदि जापानाव थाङो? बेनिखायनो आङो जापानाव थाङालासिनो माबा मोनसे जबसो मावनानै थानोसो नंदों आं न'आव। जाहाथे आइ आफामोनखौ आं रांखान्थियारि हेफाजाब होनो हायो। नों जोबोद मोजां साननो रोंदों। नाथाय आंहासो दासिमबो आंनि फारसेल' सानबाय थायो। दाबो आइजोंसो रायजादों आं। बिमाफोरालाय जेब्लाबो मोजांखौसो रायो। नाथाय जों गाज्रिखौसो नुयो। नोंनि आइयाबो नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ रायदों। बेखौ गाज्रि मोनना लाब गैया। बेबो नंगौ। जोंलारि नोंनि खोथाखौ खोनानानै आं बांसिन मोजां मोनबाय। नङाबा आं आइनि सिगाङाव बोरै नुजाहैनोसो सानबायमोन। शिलंआव थांनो होनना बुंनायखौनो आइया जोंखौ जोबोद रागा जोंदों। नोंसोर शिलं थांनो नागिरदों नामा? औ जों शिलं थांनो नागिरदों। नोंबो जोंजों थांफानो नामा? थांनोलाय लुगैदोंमोन। नाथाय आंनाव दा फैसा गैथ'वाना। नोंसो आफानाव दङ खोमा बिबानो जाबाय। आफानावबो दासान्दि फैसायानो गैया। आं नुखानानैनो बोरै बिनांगौ जाखो? आफाया बेसेरा गावनि दखानखौ प्रम'सन होनो थाखाय एक्ट्रेसफोरखौ नागिरहैदोंमोन। सासेबो मोनासै। आं टेनसनसो जादों आफाखौ लानानैबो। आंबो हेफाजाब होनो हानाय मोनब्ला मोजां जागौमोन। नों जेबो खामानिखौनो मावा। नों आंखौलाय माब्रै हेफाजाब होनो? दिनैनिफ्राय आंबो खामानि मावनो नाजासिगोन। मोजांनि बाथ्रा। जोंलारि आइ बानलु बेदांखौ न' सिङाव लाबोलाय। जागोन दे आयै। बानलु बेदां फैदो न' सिङाव। आइया साहा फुदुंबाय। फंसे बाथ्रामोन। नों शिलंआव थांफानोबा आं माबा मोनसे राहा खालामगोन। मा राहा? नों बेखौ आंनि सायाव हगारनानै होदो।
जायखिजाया नोङो समबारखालि जोंजों शिलंआव थांनो ओंखारफाबानो जाबाय। आं थाङा। है साहाया गुसु जासिगोन बियो। जोंलारि नों इसिबां खस्थ' खामानि मावो, न'खरनि फारसेबो जोबोद सानो। नोंनि खस्थ'खौ आं जोबोद मोजाङैनो बुजिबाय। बेनिखायनो आं नोंखौ हेफाजाब होनो नाजागोन जेसेबां हायो आरो आं नोंखौ शिलंआव लांफागोन। बियो आंखौनो आंनि सिगाङाव समायखिरा होबाय। मा सानबाय थाखो फैदो। थौ आया माथो पार्टियानो जेबो गैयालै, थगायनानैसो लिंहरलायबाय नामाब्रा? थै नैबे अमा राजाया मालाबाबो थगायालै। औलै नों थगाया। नों बुंबाय आं मानिबायबो। थेंक्रु ओइ सावलन बावलन नङालै, पार्टि नालाय पार्टि जानो फैदों। होगोन पार्टि, नाथाय पार्टिया न'आव नङा। दिनै आं नोंसोरखौ बेलेग जायगायाव लांगोन, बेलेग जायगायाव। मा जायगायावलै? मा जायगायाव? दिनै आं नोंसोरखौ मोनसे जायगायाव लांगोन, ओरैबायदि जायगायाव। मा जायगायावब्रा? आं नोंसोरखौ दिनै बिउटि पार्लाराव लांगोन, बिउटि पार्लाराव। र' माखि मोनजानायनि बिउटि पार्लाराव थांनो जोंलाय? गोदाव सोराव बुंनालाय साबफाखाय सोबानानै नाथाख्रि साथाख्रि लोरि होजोबगोनलां। सन्थला मानि एसे रागा बेलाय? ओरैनोबा बादामालिनि थाखाय रावबो एक्ट्रेसखौ मोनाखै, दुखुआनो बारा जादों आरो आंहा। बादामालिखौलाय माथो बयबो गानो, मानोलाय नोंलाय एक्ट्रेस मोनाखै जाखो? गैयालै, रावबो बर' एक्ट्रेसखौनो मोनासै। रावबो साहस गोरा एक्ट्रेसानो गैया बादामालि गाननानै एडभार्टाइज होनो। आच्छा बार' थाइबानि लारु बर' एक्ट्रेस गैया मा जाखो? बर' इउटुबारथ' दङ ना, बै प्रनिता स्वर्गियारिलाय डेन्जार साकालाक्का बुम बुम मोनलायनाय, मालाय जानजि सोमावसोगारो, खिथु सोमावसोगारो। बेखौ खबर लायथांब्रा। आरो सनिप्रिया कुइनालाय, सनिप्रिया कुइना, बे सनिया कुइना साला डाइरेक्ट नाम लायो नामाब्रा? निक नाम डेन्जार हिट मोसाखायोलै आसोला। बेखौबो प्रमोसन खालामनो लिंहरबानो जायोना। मा एक्ट्रेसफोरखौल' नांबाय थागौब्रा? आंनो नाङालै, आंनो बर' एक्ट्रेसखौसो नांगौ, इउटुबारफोरखौ नाङालै आंनो। देनां जायोबा देनां खबर लाहैगोन आं बिसोरखौ। दा आंनो बर' एक्ट्रेसखौसो नांगौलै। आच्छा बार' थाइबानि लारु गासिखौबो सोंजोबबाय? बेसेबां बर' एक्ट्रेस दंमोन गासैखौबो हुलु हुला सोंजोबबाय, सासेबो बारग'आसै। आच्छा बार' थाइबानि लारु गासिखौबो सोंजोबथारबाय होमबा? औ। होमबालाय हौवाफोरखौनो सोंहैदोब्रा। बेखौनो सानदों, हौवाफोरखौनो सोंहैनोसै नामा? सोंथां। आच्छा बे बिउटि पार्लाराव मानो थांनो? बिउटि पार्लाराव बिखुं खुरजानो थांगोन, बिखुं। हे गसाइ, बिखुं खुरजानो? बिउटि पार्लाराव बिखुं खुरो होमबा? मानो बिखुं खुरजालायनांगौब्रा? आंहा बेरेन्सिफोराव, बै थालिर बिफांफोराव, ओमफ्राय दंफांफोरावनो बिखुंखौ हुथ्रुदना लायोलै। आइजोफोरजोंसो मोदोम नाजागोनब्रा, मोदोम। जेराव मोदोम नायो बेयाव थांगोनब्रा। मानो मोदोम नाजानांगौ जाखोब्रा? खामानि मावनायफ्रा साया नामाब्रा? सानसे खामानि मावो। सायो। बेयाव लांगोन आं नोंसोरखौ। बेनिफ्राय नोंसोरखौ आङो बिराद मोजां जायगायाव लांबावगोन। खालि आंजोंल' ओंखारना नायलाय। नोंजों थांजायालै, नों मानसिया एसे फाख्रासोना। देब्रा, आं फाख्राबा नोंसोरखौ आं दिनै जायख्लं खालामगोन, जायख्लं। ओंखारदोल'ब्रा, जुदि गाज्रि मोनोबा गिदिंना फैफिनबानो जाबाय। जागोन दा? ओमफ्राय फैसाया सोर होगोन? ओइलाय मा एसे खिबु सेरथोलै बे नारजि बुदाङा? आं होगोनब्रा, आं। दाना बिराद खिबु सेरथो जाथारबायनो माथो नों। जायाबा जायोलै। दानि जुगाव जायाबा जाजायोब्रा। बेबो नंगौ। थौदो, लानानै थांसै आं नोंसोरखौ। ओमफ्राय हांग्रि मोनदि मोनालाय? बेफोरखौ खबर लाबाय थायो नामा? न'आव दंहैथ'यो बिसोर। आंजों नांलायनानै खारनानै दंहैयो। नांलायना खारना दंहैयो? आं एसे रायबाय, बेखौनो रागा जोंनानै खारनानै थाहैबाय मालाय। गाबोन समफोर लायफिनगोन आं, टेनसन लानाङा नोंसोर। थौदो। आच्छा दे। लोगोफोर, बिखुं खुरजानो थांनोसै। नोंथांमोना थाथ' दे।